खुलुमबाय लोगोफोर फैलायबाय गोदान मोनसे भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव आङो बेफोरबायदि मोजां भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो आरो बिनि थाखायनो नोंथांमोना जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो जायफोरा सिगांनो आंनि भिडिअफोरखौ नायाखै नोंथांमोना आंनि चेनेलाव हाबनानै बेफोर गासै भिडिअखौबो नायजोबनो हागोन मानोना आङो नोंथांमोननि थाखाय खोब मोजां स्टोरी लाबोगासिनो थायो आरो बे दा आङो जि भिडिअ बानायबाय दङ बेबो खोब मोजां मोनसे स्टोरी नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नाय थ'दनो भिडिअखौ स्टार्ट खालामनोसै लोगो जोंनि जीवननि माने बिराद मोनसे गेदेर सम्पर्क जोङो माबोरै सलायनानै थायो माबोरै लोगोफोरखौ जोङो बावगारलाङो माबोरै गोदोनि लोगोनिफ्राय गोदान लोगोजों जोङो माने चेन्ज जालांबाय थायो लोगोफोरा नाथाय साब्रै ओरैबायदि लोगोनि बाथ्रा बुंगोन आं दिनै जाय साब्रै लोगोआ थैनायनि समावबो माने गावसोरनि लोगोनि जि माने रायलायनाय बे बाथ्राखौ माने बावै मोनसे घटना नोंथांमोननो आङो बे भिडिअनि थ्रुयै खोन्थानो सानदों नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था खोब मोजां स्टोरी नोंथांमोननि जिबनावबो माने खामानि होगोन बेफोरबायदि माने स्टोरीफोरा बिनि थाखायनो आं नोंथांमोनखौ खावलायहरोदि भिडिअखौ जोबजासिम नाय साब्रै खोब मोजां लोगो बिसोरो +2 पास खालामनानै साब्रैबो सानबाय सानसेखालि जे जोंथ' दा सोर मा लाइनाव थांगोन सोरबा डाक्टर इन्जिनियार फरायगोन सोरबा बिजनेस मावगोन बा सोरबा BA आव डिग्री लागोन बेफोरबायदि माने साब्रैबो रायलायनानै गंसे हटेलाव थांनायसै आरो हटेला बिदिनोसै गोदोनि हटेल जेराव सामुसा बेफोरबायदि माबाफोरखौ मोनोमोन आरो बेयाव थांनानै साब्रैबो खोब माने एन्जय खालामबाय खोब पार्टी खालामबाय आरो बेयाव सासे बिसोरनि जि होफैग्रा सासे माने कर्मचारी दंमोन बै हटेलाव बेबो माने बिसोरनि रायलायनायफोरखौ खोनासंबाय दंमोन आरो लास्टाव बिसोरो माने साब्रैबो रायलायबाय जे दिनै जोङो लास्ट बिदि लोगो हमलायबाय आरो दिनैनिफ्राय थिग 30 बोसोर उनाव बेबायदि सानावनो बे डेटआवनो जोङो बे हटेलाव लोगो हमफिनगोन आरो खालि जाय बयनिख्रुइ लेटआव फैगोन बेयो बे हटेलनि बिलखौ गासैखौबो होजोबनांगोन बिदिनो बाथ्रा खोन्था जाबाय आरो साब्रैबो गावबा गाव न'आव थांनायसै बिदिनो 30 बोसोर जाबाय जानायाव सानसेखालि माने जि दिनखालि बिसोरो थिग थाक खालामदोंमोन बै दिनखालि सबबो आथुर माने गोबाव जाना थांबाथाय बिलखौ होनांगोन नालाय बिदिनो सबबो माने आथुर न'निफ्राय ओंखारलांनानै हटेलसिम थांगासिनो दं बे टाइमाव हटेलाबो बिराद गेदेर हटेल जाबाय जाय गथ'आ बैसोरनि बाथ्राफोरखौ खोनासंबाय दंमोन बेबो दा बे हटेलनि मालिक जालांबाय आरो मालिक जानाय लोगो लोगो जेब्ला बिसोरो सासे हाबबोबाय हाबबोनायाव बे गथ'आ होनबाय जे नोंथाङा आंखौ सिनायदों ना आं बे खालि नोंथांमोना रायलायबायदोंमोन बै गथ'आ आं जे साहा एरि लाबोनानै होफैदोंमोन आंनोमोन दा जोंहा मालिकआ थैबाय आरो थैनायनि उनाव हटेलखौ आंनो दा सलायबाय दङ माने आं मालिकआनो जादों दा बे हटेलनि नोंथांमोना ज' सासे माने ब्रह्म होननाय लोगो दंमोन बै ब्रह्मनि बाथ्राखौ बुंदों जे ब्रह्म सारा नोंथांमोननि थाखाय टेबोल सब थिक थाक खालामजोबखाना दोनदो नोंथांमोना बै टेबोलाव ज' आरो बिनि उनाव लासै माने जाग्रा बुस्थु जि नांगौ बेफोरखौ माने होफैबाय दङ आरो बै गथ'आ जाय माने साहा होफैग्रा गथ'मोन दा मालिक जाबाय बे मालिकआ बुंबाय बिसोरखौ साथामखौबो जे नोंथांमोना जेबो टेनसन लानाङा ब्रह्म सारा आंनो खोन्थाखादो जे बेयो एसे गोबाव जागोन आरो नोंथांमोनखौ माने टेनसन लानो होआखै जाय लोङै आरामसे नोंथांमोना एन्जय खालाम बे फैगासिनो दं बिदि बुंनानै गोबाव सम जाबाय 3 घन्टा 4 घन्टा जालांबाय दा ब्रह्मआ मोनफैयासैनो बे हटेलाव आरो
बिदि मोनफैयाव साथामबो रायलायबाय मा जाखो मा खोन्था मा बाथ्रा ना बिल होनो गिनानैनो बे मानसिया फैयासै हटेलाव बिदि साननानै लास्टाव साथामबो सानबाय मा जि बिल जादो जों साथामबो रानलायनानै होनोसै दे होननानै थांनो ओंखारबाय बिसोर थांनो ओंखारनायाव बै हटेलनि मालिका बुंबाय जे बिलखौ ब्रह्म सारा हरखाबाय नोंथांमोना सिन्था खालामनाङा ब्रह्म सारा बिल सिल सब होजोब्बाय बिदि खोनानानै साथामबो थांनो ओंखारबाय थांनो ओंखारना थिग दरजा मोखां मोनहैदो मोनहैबाथाय सासे माने सेंग्रा गथ' कार गंसे लानानै फैदो फैनानै बेयाव ओंखारनानै बिसोरखौ आंकोल नोंथांमोना आंखौ सिनायाखै जानो हागौ आं नोंथांमोनखौ सिनायो आं ब्रह्मनि फिसाला आरो जोंनि आफाया सासे मास्टर साख्रि मावोमोन मास्टर मावनानै ओमफ्राय आङो दा कालेक्टर जादो नोंथांमोननो माने बाथ्राखौ आंनो आफाया सब खोन्थाजोबखादोआनो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ सिनायनो हादो नोंथांमोना हयथ' आंखौ सिनायनो हायाखैमोन आरो नोंथांमोननि बे दिना दिनैनि दिनाव दे नोंथांमोना बे हटेलाव फैगोन बेखौबो आंनो आफाया खोन्थाखादो आरो बिनि थाखायनो नोंथांमोननि थाखाय गासै एरेन्जमेन्ट आं खालामखाना दोनखादोंमोन नोंथांमोना जेबो उसुबिदाथ' जायाखैना बिदि बुंनानै माने सोंबाय बिसोरनाव आरो बै साथाम लोगोआ बुंबाय ओहो उसुबिदाथ' जेबो जायाखै नाथाय नोंसोर फैया बोरै मानो फैयासै बियो बिदि होननायाव बे फिसालाया बुंबाय जे मास मोनसे सिगां एसे असुख जानानै जोंनि आफाया आसलते गैलिया नाथाय नोंथांमोननि जि बाथ्रा फैनायनि सिगां सिगां आंनो माने खोन्थालांदो आफाया जे बै साथाम मानसिया हटेलाव फैथारगोन आरो खालि जाते नोङो आंनि फालनिफ्राय गासै माबाखौनो एरेन्ज खालामनानै होयो आरो बिनि थाखायनो आं नोंथांमोननि थाखाय बेखिनि एरेन्जखौ जिखिनि आंनि फालनिफ्राय हागो आं खालामदो नोंथांमोनाथ' जेबो खस्थ' मोनाखै बिदि आरोबाव बुंबावबाय बियो बेनि बाथ्राखौ खोनानानै लोगो साथामा माने मेगन मोदै ओंखारलांनानै माने गाबनो ओंखारनाय बायदि जालांदों सासे लोगो जाय लोगोखौ जोङो थैनायखौबो मिथियासै आरो बिनि माने फिसालाया जोंनो बिनि फिसालाखौ माबोरै बियो इमान सोलोंहोनानै इमान खोन्थानानै जोंनि थाखाय इमान पार्टिनि बेबस्था खालामनानै होयो बिनि उनाव फिसालाया बुंबाय जे नोंथांमोनखौ आसलते सिगांनो जनायाखै मानोना दिनैनि दिना नोंथांमोननि थाखाय जोबोद स्पेसियेल दिन मानोना दिनै 30 बोसोर सिगांनो नोंथांमोना बे हटेलाव जानो होननानै रायलायदोंमोन बा लोगो हमगोन होनना रायलायदोंमोन नोंथांमोना जुदि सिगांनो बे बाथ्राखौ जों आफा गैयै बाथ्राखौ मिथिनायमोनबा नोंथांमोना हयथ' फैयाबो जानो हानायमोन बेनि थाखायनो आफाया खोन्थादो जे जेब्लाबो बेफोर खबरखौ माने नोंथांमोननिसिम जाहाथे मोनहैया बिदि आंखौ लाखिनो खोन्थादो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ सिगांनो बे बाथ्राखौ जनायाखै थिग बिदिनो लोगोफोर जोङो मा बायदि लोगो बानायो क्लास 2 आव बेलेग लोगो क्लास 3 आव बेलेग लोगो क्लास 5 मोनैबा बेलेग लोगो बा एलपि स्कुलाव बेलेग लोगो एमइ स्कुलाव आरो बेलेग लोगो बिदिनो जोंनि लोगोफोरा सोलायलांबाय थायो नाथाय लोगो माखौ होनो बा लोगो माखौ बुङो लोगोआ आसलते जोंनि जिबननि बिराद मोनसे इम्पर्टेन्ट मोनसे सम्पर्क नाथाय आजिखालि जुगाव खोब बेफोरबायदि लोगो नागिरना मोननाया टान गोदो गोबां दंमोन नाथाय जोंनि दिनफोरा जेरैनो बारग'लांगासिनो दं बिदिनो जोंनि माने किसुमान सम्पर्कफोराबो बिदिनो जलांगासिनो दं आजिखालिथ' ओरैबायदि लोगो नोंथांमोना मिथिगोन जे फन हरबाबो फन हमलायै बा सोरनिबा आखायाव फन होनानै गैया होनना खोन्था बेफोरबायदि लोगोबो नोंथांमोना मोनगोन दा बायदि जुगाव मानोना मानसिफोरा माने सम गैया जीवन दान बा रक्त दान थै दान होनाय बिराद गेदेर दान बिनि समान माने दानानो गैया नाथाय आरो मोनसे दान दंबावो आङो गोबां रिसार्च खालामनानै मोननाय बाथ्रा गोबां खिताब फरायनानै आङो बे बाथ्राखौ मिथिदो सम दान होनायाबो मोनसे बिराद गेदेर माने दान आजिखालिनि जुगाव मानसिफोरा समफोरखौ माने ओरैनो माने नस्थ' खालामलाया गावनो गाव मबाइलाव नङाबा मायावबा बिजि माबा मोनसे मावनानै थाथारगोन नाथाय नोंथांनि थाखाय जे ओइ आमखाजोआ 1 घन्टा लोगो हमना फैनि र' ओरैनो रायलायना फैनि बैफोरो माने स्कुल समाव थागोन नाथाय बिनि उनाव जेब्ला नोंथाङा संसार खालामगोन नोंथाङाबो माने बेलेग बेलेग खामानियाव बेस्थ' थागोन
बै टाइमाव आजिखालि समखौ माने रावनिबो थाखाय माने ओरैनो होनो हाया मानसिफोरा। जायखिजाया नोंथांमोना भिडिअखौ माबोरै मोनखो आंनो कमेन्ट बक्सआव लिरहर, लोगोसे नोंथांमोननि लोगोफोरजोंबो बे भिडिअखौ शेयार खालामलाय, आरो जायफोरा गोदानै फैदो नोंथांमोनखौ आरोबाव खनसे खावलायहरबाय जे भिडिअखौ नायनानै जुदि मोजां मोनमारदोंबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामना ला, मानोना आं बेफोरबायदि भिडिअ लाबोगासिनो थायो। गोजोन्थों।